Bpf दोलोआव सोमजिदों लाजिनांथाव आरो सोंखारिजाथाव जाथाय। बिटिसिआव गोहोआव थानाय Bpfनि दैदेनगिरिनि लाजिथाव आरो मुगैजाथाव आखु। सराइबिल ब्लक Bpfनि लाइमोन गाहाय नेथारि नयन चौधुरीनि लाजिथाव आरो मुगैजाथाव आखु। थारैनो आथिखालाव मा जालांनो हमदों ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोंनि गेजेरजों सोरखौबा धमकिनाय, सोरखौबा ब्लेकमेलिं खालामनाय आरो सोरनावबा रां दाबिनाय जाथाया थारैनो जोंनि समाजाव जाफ्लेबाय थादों। जायनि जाउनाव गोबां सुबुंफोरानो बेफोरबायदि जेंनाजों सैनांना दं। खुलुमबाय, स्टुडिअ आं रबिन बसुमतारी आरो बे समाव लानानै फैदों सराइबिल ब्लक Bpf दोलोनिफ्राय मोनसे गिदिर रादाब। सराइबिल ब्लक Bpf दोलोआव सोमजिदों दुंहाव थासारि। नोंथांमोनहा नैबे सुबुंखौ नायनानै ला। बिथाङानो जादों Bpf दोलोनि सराइबिल ब्लकनि लाइमोन गाहाय नेथारि नयन चौधुरी। सराइबिल ब्लक Bpf दोलोनि नयन चौधुरी मुंनि सुबुंनि सायाव गोख्रों अजद सिखारदों। नयन चौधुरीनि हेंथायै ब्लेकमेलिं आरो देहायारि सोमोन्दो लाखिनायनि सायाव गोख्रों अजद। सैनांनाय सुबुंनि नखरा FIR थिसनदों पुलिस थानायाव। सैनांनाय सिख्लाया अजद होनाय बायदिब्ला दायनिगिरि नयन चौधुरीया सिख्लाखौ बायदि रोखोमनि लुबैनाय आरो नारसिननायनि गेजेरजों गोसोआरि साजा होदोंमोन। लोगोसे दायनिगिरिनि सायाव आबुङै नायबिजिरनाय आरो आयेननि राहा लानो दाबि खालामदों सैनांनाय सिख्लानि नखरा लोगोसे सिख्लायाबो। फारसेथिं जाथायखौ लानानै ओनसोलाव गोबां दावराव दावसि सोमजिदों। लोगोसे गुबुन गुबुन हान्जाफोरा थार बिजिरनायखौ दाबि खालामदों आरो पुलिसखौ थाबैनो राहा लानो खावलायदों दायनिगिरि नयन चौधुरीनि हेंथायै।